जोङो बे प्रग्रामावहाय एंकर लेंहरखादों मनर'। I welcome you all once again to the 5th edition of Bodoland Riders Meet! This is the first day of this gala event where we celebrate motorcycles, where we celebrate the motorcycling clubs, where we celebrate the vicinity, the places of the venue, and above all, we celebrate you. So come and join us in this ceremonious occasion as I welcome you all to the very first day of the 5th edition of Bodoland Riders Meet! Got the prominence that it deserves. So here we are at the 5th edition of Bodoland Riders Meet, promoting the beauty of North Bank of Brahmaputra. Right on the right bank of Powali River, we have the villages of Bentol, Shantipur, Tukrajhar, Deoshri, Dakgiri, and we also share our border with Bhutan via Gelepu. So riders who are here, for the coming 2 days, explore the villages here on the northern bank side of Brahmaputra. Explore the culture, explore the people, the communities who are staying here in such harmony. So as we celebrate the beauty of Bodoland, I welcome you all once again on behalf of Golden Langur Riders Motorcycle Club to the 5th edition of Bodoland Riders Meet. Tonight, we will be having the Himalaya Project who will be performing live for us, live for all of you, followed by the Blue Wings. And may I just say that this is an opportunity where bands of 2 different genres will be coming together to give you a scintillating performance, followed by DJ Ron hitting the stage with rhythmic tunes. So welcome you all once again to the 5th edition of Bodoland Riders Meet! And you can come and eat me, suck me, lick me. We have very limited items. We have only snail, buffalo, fork. You can come, suck, lick your finger after eating snail. So मोजां खेब फंबाय, मोजां खेब। जोंनि कमप्लिट प्रग्रामनि केमेरा खेबग्राया नै बिथांमोनानो, बिजों टीम दङ। कोड पाइसे रे। Thailand. Made in Thailand. Chirang jublan thangbai. Thangbai jublan. खुलुमबाय लोगोफोर, बयनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय बयनोबो जासिहरग्रोनाय थाबाय। खानायखौ नायनानै गाज्रि दामोन बे साननैनि थाखायल', बे राइडार्स मिटनि थाखायल' आङो बेखौहाय बानायनाय जादों। 21 तारिखआव बेखौ गोसोम खालामफिननाय जागोन आङो। दिनैहायथ' 18 जानुवारि 2025 जाबाय। राइडार्सफोरा माखासेया सफैजेनबायानो आरो अन दा वे गोबां राइडार्सफोरा दायो फैगासिनो दङ आरो जोंनाबो खामानिया 95%आनो कमप्लिट जाबाय दायो। स' आङो माखासे खामानि मावनाय एबा जोंनि साजायनायफोरखौ नोंथांमोननो दा देखायनो आखायाव लादों। जोंनि प्रग्रामा 4 o'clockनिफ्राय स्टार्ट जागोन। स' स्टार्टिं गेटआव जोंना बेबायदि जायो नै, जाय रेजिस्टार्ड खालामदों नै बेयावहाय गासैबो गाव गावनि नामखौ लानानैहाय बेयावहाय गुदि बेगखौ बिनिफ्राय लानानै थांगोन। Oh, to me. Sini paise. Welcome. Welcome to Bodoland. Thank you. So, all the best, brother.
I love you. Love you too, bro. You are looking so smart. So smart, no, bro. On the way coming from Nagaland, right, brother? Yes! When did you start your ride? I started last night. I raced this morning. I'm from the between of Nagaland and Netherlands. It's Yeah. Hello, ladies. Where are you? new color. आच्छा जलफि खाजि ना दे जाना हो आंबो मोनसे जानायसो लोगो बावसै Brother, please. Yeah. Welcome. Without this, no entry. Volunteers are very strict, right, bro? Yes. Our volunteers are very strict. Sorry to say that, bro. Yeah, brother, mana help खालामगासिनो पुरा. Hello, Madrajo. हेलो ब्रदर कब आया? मतलब GLR ने तो एडवांस बुला लिया था हाँ. Yesterday you were up. Yeah, yesterday I arrived by evening. Yeah. By evening, no? So enjoying both. Yeah, bro. Yeah. Program को मेहेर गोनां खालामगोन बिथां ब्रादार बिशाल मोनानो आरो बिसोरो volunteers सासेखौबो खालामनो मोननाय नङा without wristband गाज्रि मोनलायनाय गैया सिनाजानाफ्रा माने उनावहाय पार्सनेल लानो मोननाय नङा आरोखि लोगोफोर नै बिथांमोनानो प्रग्रामखौ गासिखौबो भिडिअ खालामजोबगोन जों नायफिननो थाखाय मेम'रिस खालामनानै दोनगोन आंबो नोंसोर नायफिननो थाखाय खालामबाय फंबाय नोंबो volunteers दा volunteers group या नै केमेरा खेबग्राया जोंना सलिड नुदों बेनखासै जमानो ने बाहाय जों गेटखौ नै बिदि खालामनाय जाबाय दायो नुबायना नोंथांमोना गोजौआव BRM नि लग' थाबाय ओमफ्राय बड'लेण्ड राइडार्स मिट इउनाइटिं वाइल्ड सोल औ ओमफ्राय ओरै थाबाय नै बड'लेण्ड राइडार्स मिट 5 एडिशन नुबायना वेलकाम राइडार्स बिदि थाबाय नै गेटआव वेलकाम सालदे वेलकाम जोङो सिङाव एसे नायनि दै नै थाफैजेनबायानोसै हनै मालाय सिगां फैग्राफ्रा मोजां जायगाखौ सायख'नानै लाजोबखासिगोन खिन्थु मोनसेबो गारजाथाव जायगा गैया आरो बेयावहाय ओरैबायदि मोजां जोबखा बेयावहाय खुनु प्रब्लेम गैया बिराद साफा क्लिन खालामदों जोङो जायगाखौ दायो बेयाव वेस्टफोरखौ गारनो थाखाय जोङो डास्टबिन बानायनानै होनाय जादों नै ओमफ्राय मोनायाव गोजाङोना अर सायगोन बनखौबो लाबोनाय जाबाय दायो हेल' ब्रादार गुडि बेगथ' पाइसे ने So, show me your goodie bag. Wow. We have the 5th edition t-shirt. Yes. Then we have some toothpaste and toothpaste kit. Yes. We have the BRM mug. Yeah. Then we have the glove patch. Yes. The golden language patch. Yeah. And there is one more. Again, there is one more. Yes. Inside. This is the BRM edition. Yes. Falcon Jungle Resort. Yes, bro. Long live BRM. Thank you, bro. Bahal jaga tu loisi deh apni. बैग्रि सिङावहाय बिराद मोजां लाबाय नै जायगाखौ गोबां फैखायो बिथांमोनाबो दाख्लैनिफ्रायनो जों खालामबाय थानाया फाइनाल महराव दायो सफैबाय नै जेन्टस टयलेट नैबे टयलेट एरिया नैबेयाव बाथरुम दङ बेजोंहाय नैबेजों लेडिसनि जागोन नैबे बाथरुम जागोन ओमफ्राय नै टयलेट लेडिस रावबो गैथ'खायालै दाबो फैथ'खायाखै एसे देखायलाङि आं नोंथांमोननोहाय बाउन्डारि होथेजोबनाय जाबाय नै बिदि खालामना होबाय नै बिदि टेप लागायना होजोबखादों जोङो दैयाखौ बिनिफ्राय लानानैहाय गोसोबायदि सिङाव थांनो हागोन आरो गोथाव संनानै जाहोहरदो प्रग्रामनि थाखाय हाजिरा हमनानै लाबोखाबाय बिथांमोनखौ सोरखौ सोंदों सालदे आंखौ नामा मेहेर जागोन थांगासिनो दं दे नोंसिनो थपखालै चिराङाव दै टेंखि बानायना होबाय नै बिदि गोम जाखाबाय दा खनसे माथो नोंलाय हारसिंसो दे ओरैहाय बेदरफोर अमा बेदर ना बेबो अमा दिनैनि आइटेमा मा होनो मेनेजारा मा बुंदों दिनैनि आइटेमा बे अमा जाहैबाय ओमफ्राय पनिर दं कबि आलु ओमफ्राय टमेट' बेखौ बानायनांगौ आरो बेदर दंबा दाउफोर ना नाफोर
नाया होगोन होनना बुंदोंमोन ना होगोन ना बायदि बेला ओमफ्राय साम' दं नै साम' दं साम' दं गोथाव जाहोहरथारगोन जों बिसोरखौ ने सुइस बर्ड चार्जिं पइन्ट बेयावनो जागोन ओंखाम जाबाय नोंसोर बे स्टर रुम गासैखौबो बेयाव दोनजोबनाय जागोन दै गेस बायदि बेला नै जोंनि डाइनिंआ बेनो नै डाइनिं स्लिम जाजोब्बाय नोंलाय लाजिनानै थांगोन ना माखो गोथाव दा दा हराव थावसिन जाबावगोन जानाया साम'बो दङ होननानै दङ साम' दङ अमा दं जागोन बेखौ जाजोब गारनाङा नोंना नै आद्रा थाबाय जाजोब भारासो नामा भारा नङा दे दायो मोजां नुबाय ना साबसिनै नुसिनबाय दा दहाय गाहायावमोन दा कमप्लिट जाखांनायनि उनावहाय मोजां नुबाय नै दायो बेयाव मोनफ्रोमबो क्लाबा गावबागाव फ्लेगखौहाय बेयावहाय सोनानै उरायहोगोन जोबोद मोजां मावबायलै बहुत ভাল কাম কৰিছে दे আপনি हाय बानायजोबदों बे हारसिं बानायजोबदों ना लाबानिया ब्रादारा लाबानिया not rubber राबा he is the chief of tribal head yes Boko yeah जोबोद मोजां नुबायलै सेल्फि पइन्ट ब्रादार सेल्फि पइन्ट सेल्फि दाबा हायाखैना आदै सानसे मावखादोलै फिसा फिसु जाग्लायलाङो ने नै बिथांमोना दायो जोंनि बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हानाय नंलिया बिथांमोना गैलिया बे बुहुमावहाय वाइल्ड सोल्स इउनाइटेड एमसिनि बियो केम्पसाइटआ सेकिउर खालामबाय जोंनि केम्पिं एरियाखौ नोंसिनाव सोदे खालि दा रावखौबो जोंनियावथ' हाबनो मोननाय नङा गासिबो वेलकाम आरोखि जायगाखौबो गुवार नांखागौ नोंसिनो केम्पिंनि थाखाय एकदम सेकिउर आरो ना हाबलायनायाथ' जाखायो जोङो होनब्लाबो माने नोंसिनि नांगौखिनि जायगाखौ नोंसोर काभार खालामखाबाय आरो दे बिसोर सानैया जेब्लायबो आंजों थागोन cultural and sports and everywhere. Bouncer-आवबो Holy Moly is here with us today, brother. Holy moly today Daba happening here. Holy moly Daba happening in 5th Bodoland Riders Meet. Yeah. I'm very grateful here. Very grateful, right? Many bikers are coming with their motorcycle. Motorcycle, yeah. And you can come and eat me, suck me, lick me. We have very limited items. We have only snail, buffalo, pork. You can come, suck, lick your finger after eating Yeah. snail. Yeah. So thank you, bro, for coming here in 5th Bodoland Riders Meet. No. So these are all poster. Oh, empty. Now empty here. Yeah, this is the Holy Moly poster, guys. Holy Moly stall. Yeah, Bodoland Riders Meet 5th edition. मा संग्रा लाबोखो फंबाय? साम' मैसो ओमफ्राय चिकेन फ्राय थागोन आरो एकदम काजु फ्राय एकदम बरिया राइडार्सफोरखौ लाबोदे आदा बेयाव लाबोगोन बेखौल' रिकमेन्ड खालामखानोसै आं दे प्रग्राम लिस्टखौ दायो नोंथांमोननो आं देखायनो सानदों नै नायदो नै फरायनानै नायदो दे Bodoland Riders Meet, Himalayan and I project on फैदोंना behalf of Bodoland, I on behalf of Golden Lagoon Riders Motorcycle Club. जोंना आलासिफ्रा सफैजेनबाय दा हिमालयान प्रजेक्ट जायखौ नोंथांमोना मोनथियो बिथाङा देग्लाय जोंनि बे आइपुवालि पिकनिक स्पटआव BRM 5 एडिशनाव पारफर्म खालामनो बिथाङा थामथिम जानानै सफैबाय जोंनि भेन्युआव वेलकाम ब्रादार खुलुमबाय मोजां दा मोजाङैनो दं खैथायाव ओंखारबोआ जोङो फैनाया जोङो 7टायावनो फैदों लकेसनावथ' फैफेराखैमोन बेयाव फैफेराखै बेयाव फार्स्ट टाइम बाखि साबैसे फैदों जोङो 6 जन टटेल 6 जन थिग আছে नों भकेलिस्ट जाहैबाय ओमफ्राय नों मा दामो गिटार ब्रादारा मा दामो ड्राम आरो ब्रादारा ड्राम टेक आरो सासेया ब्रादारा बेस गिटारिस्ट सानैबो गिटारिस्ट औ सानै नांगौ नालाय ओमफ्राय नोंबोथ' एकोस्टिक गिटार लाफायो आसा खालामदों मोजाङैनो जागोन पारफरमेन्सआ ब्रादार बड'लेण्डआवहाय जोंनि चिराङावहाय बेनो फार्स्ट जागोन ना आयो गोलैबायलै
आर्टिस्टनि पार्टखौ होसिगोन आं नोंसिनो नै सयजन ना सयथा लादो दे नै ब्रादार नै गांसे गांसे लादो दे नहीं दाई सुपैनो हाबाय यस ये हमारे भैया भी इन लोग से मीटअप करें दाई सुपैनो हाबाय नै जोंनि मोसाखावरि हान्जाया बागुरुम्बा डान्स ब्रादारनि गुड नेमा मामोनलाय आकाश कचारी इनका नाम है आङो सान्तिपुरनि सिमलाबागाननिफ्राय एसे नेथ'नांसिगोन जे बुस्थु लासेया फैगासिनो दङ दे दसे रेस्ट लाथ'दो ब्रादार दे तो यहाँ में आर्टिस्ट हमारे जो डांसर्स हैं साइड भी बाबू ये हमारा छोटा भाई सेरजा दामग्रा ओ हम लोग के सेरजा बोलते हैं वो सेरजा बजाता खाम दामो दा ओ ये खाम बजाता है खामा साबसे दामगोन खाम सिफुं बांसुरी मतलब दोस्तों सेरजा नोंलाय खाम सिफुं गासिबोथ' बे मोसाग्रा गोजा सारे डांसर मा दामो नोंलाय ए मोसाग्रा वो भी डांसर लाजिलायबावो नै हेन्डसेक लानो लाजिनाय मोनजोबदों मतलब शर्मा रहे हैं वो लोग हम लोग के लैंग्वेज में लाजिनाय बोलते हैं इलाय नायदेखायाखै नै आंखौ मोखाङावनो ओरैनो नायखेखाबाय बेबो नायदेरनासै मतलब सभी शर्मा रहे हैं नों दै लायदो थां बिसोरनो दै लोंहोदो औ साउन्ड चेक वाव दखना बिउटिफुल प्रेक्टिस खालामगासिनो दं जाबाय साउन्ड सेटआप जागासिनो दङ जाबायानो आरो फार्स्ट नाइटआव नों मा जाहोनो माबा खालामखो दिनैहाय सबाय साम' अमा दाउ बास बेनो बरिया गोथाव जागोन दा दे नोंबो फुडिंआव थाबाय औ फुडिं मेनेजाराव दे साले दे in Bodoland Riders Meet 2025 in Chirang. जाहांबाय दा हा जागोन दसे उनावनो हिमालयान ब्रादार्सआ पारफर्म खालामगोन बेयाव
your head.